गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिन्थिखाबायानो जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै। बे भिडिअखौ आं सार डि अप्रिनिफ्राय लानाय जादों, जाहाथे आदाया गाज्रि दामोन। गिबियाव नोंथांमोननो मोनसे क्लिप खिन्थानानै लाग्रोनो नागिरदों। जोंनि गोदानै जे दाजानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आसलथे अबे दाबिखौ लानानै नोंथांमोना दा प्रेसार होनो नागिरदों सरकारखौ? बेवहाय जोङो दिनै जोंहा जे एकर्ड मथे जोंनाव दिनै रिहेबिलिटेसननि खोथा थाबाय। दिनै बेखौ प्रपारलि जों मोनफुंनो हायाखै। आरो मोनसेया जाहैबाय जोंहा केसनि खोथा थाबाय। आरो मोनसेया जाहैबाय जेलाव थानाय जोंनि जेसेबां दिनै लिडारनिफ्राय लानानै दिनै केडार्सफ्रा दिनैसिम एकर्ड जाखांनायनि उनाव जे उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो बेराफारसे जाहैबाय जायफोर दिनै जोंनि जे थांनानै थानाय जायफोर एलिजिबिलिटि गोनां, जायफोर दिनै बैसो गोनां बिथांमोनखौ थाबै साख्रि बाख्रियाव थिसननाय। आरो बेराफारसे मोनसे माबाया बेनो, जोंहा एकर्ड खालामनायनि मोनसे माबायानो जाहैबाय, पइन्टसानो जाहैबाय जोंहा एरिया जे बारायनायनि खोथा, बेयो माने जाफुंथारनांगौ। बेफोरनि सायाव जों दिनै प्रेसार होनो थाखाय, सरकारखौ प्रेसार होनो थाखाय जों मोनसे प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। आरो बेवहाय जोङो बेवहाय खुनु मोनसे सोरबा राजनितिक दोलोजों माने माबानानै थांनाय बा सोरजोंबा बोगथिंजानाय बेनि खोथा गैया। जों फुलि मोनसे जोङो मा होनो बे मोनसे प्लेटफर्मा जोंनि थाखाय माने समग्र जोंनि बे संकसनिफ्राय जे सदिया जेसेबां जोंनि एक्सफोर माबा दं, समस्या दं, बेफोरखौ जों दिनै माने बेफोरनि जे जेंनाफोर दं बेखौ जों खामानि मावनो थाखाय दिनैनि प्लेटफर्मखौ बानायनाय जादों। रन्जन दैमारि सारा जे हाइकर्ट दा जेबायदि दिनै जास्टिस जेन'बा होदों, बार्डिक होदों, बिनि सायावथ' जोंनि समग्र जे एक्स एनडिएफबिजों लोगोसे समग्र रायजो राजानो दिनै मोनसे दुखु नांथाव मोनसे माबाखौ मोनदों, मेसेजखौ। आरो बेहाय दिनै बिथांखौ सख'नांगौब्ला दिनै फार्दार स्टेप दिनै मोनसेल' राहाया बेनो, जेनेबा सुप्रिम कर्टनि खोथा फैबाय। आरो सुप्रिम कर्टआव जे मावनांगौनि हाबाफारिखौ जोंहा बिटिआर सरकारा जेरैबायदि दिनै इनिसिएटिभ लानानै बिथांमोना खामानि मावनो आवगायदों, हयथ' बेखौ माने जाफुंनांगौनि थाखाय जों बिथांमोनखौ प्रेसार होनो जोङो खावलायगोन। আমি সিজফায়াৰৰ পিছত বিভিন্ন কাৰণত আমি চেদিলি ভেদিলি হৈ আছিলোঁ, কেইবাটাও ভাগত বিভক্ত হৈ আছিলোঁ। কিন্তু আজি আমি চুক্তি কৰাৰ পিছত প্ৰায় 2 বছৰ পিছত আমি একেলগ হৈছোঁ আৰু সংগঠিত হৈছোঁ। আমাৰ সমস্যাবিলাক আমাৰ একেলগে, আমাৰ কমন সমস্যা। আমি যৌথভাৱে আমাৰ সমস্যাসমূহ সমাধান কৰিবলৈ কাৰণে, চৰকাৰৰ ওচৰত দাবী দাবা উত্থাপন কৰিবলৈ কাৰণে আমি সংগঠনটো বনাইছোঁ। আৰু আমাৰ সংগঠন কাৰো বিৰুদ্ধে নহয়, কোনো ৰাজনৈতিক দল, কোনো সংগঠনৰ বিৰুদ্ধে নহয়, কোনো জাতিৰ বিৰুদ্ধে নহয়, কোনো ধৰ্মৰ বিৰুদ্ধেও নহয়। আমাৰ সমস্যা আছে, আমাৰ সমস্যা সমাধানৰ উদ্দেশ্যে আমি সংগঠিত হৈছোঁ। আমি যিহেতু এটা বিপ্লৱী সংগঠন আছিলোঁ, সিদিনলৈকে যোৱাকালিলৈকে আমি একেলগে আছিলোঁ, কিন্তু মাজতে আমি বিভক্ত হৈছিলোঁ। কিন্তু আমাৰ অন্তৰে কৈছিলে যে আমি কেতিয়া একত্ৰিত হ'ব পাৰিম, কেতিয়া সংগঠিত হ'ব পাৰিম, সেইটোৰ অপেক্ষাত আছিলোঁ আমি। আজি আমি নথৈ সুখী, নথৈ আনন্দিত হৈছোঁ। আমি সকলোৱে মানে প্ৰাক্তন এনডিএফবিৰ যিমান সদস্য আছে আমি কেন্দ্ৰীয় কমিটি হিচাপে আজি গঠন কৰি লৈছোঁ। তাৰপিছত আমি জিলা সমিতিসমূহ আমি সম্প্ৰসাৰণ কৰিবলৈ গৈ আছোঁ। বৰ্তমানৰ চৰকাৰ যে আপোনালোকৰ সমস্যা এইটো কাম কৰিব বুলি কৈ আছে, এইটো কিমান কামটো কৰি আছে, কিমান? আমাৰ বৰ্তমানৰ চৰকাৰ, আমি চৰকাৰ ক'বলৈ গ'লে বিটিআৰ চৰকাৰটো অসম চৰকাৰৰ অধীনতে হয়, ভাৰত চৰকাৰৰ অধীনতে হয়। কিন্তু চৰকাৰৰ যিটো মানে হয়তো সিহঁতৰ কিছুমান কিবা থাকিব পাৰে, প্ৰট'কল থাকিব পাৰে, সেইমতে সিহঁতে যিমানখিনি আগবাঢ়িব লাগিছিলে সিমানখিনি আমি আগবঢ়া দেখা নাই। গতিকে চৰকাৰৰ আমাৰ যিহেতু সমস্যা, আমি চৰকাৰক মাজে মাজে সোঁৱৰাই দিব লাগিব যে আমাৰ এইটো হৈছে, আমাক এইটো লাগে, সেইটো লাগে। কাৰণ আমাৰ সমস্যা বহুত আছে। আজিলৈকে আমাৰ বহুতো ল'ৰাই মানে যিটো নেকি পাবলগীয়া এছ গ্ৰেচিয়া হওক বা মাৰ্টিয়াছবিলাকৰ যিটো নেকি শ্বহীদ পৰিয়ালবিলাকৰ যিটো 5 লাখকৈ দিয়াৰ কথা আছিলে, সেইবিলাক হয়তো 2-4জনে পাইছে, বাকী তেনেকুৱা ধৰণৰ পোৱা নাই। তাৰ সমস্যা বহুত আছে। আৰু আমাৰ চাকৰি বাকৰিৰ কথা আছে, আমাৰ চুক্তিতে আছে যে মানে পাৰামিলিটাৰী ফ'ৰ্চ, ৰেলৱে,
বা বেটেলিয়ান এইবিলাকৰ যিবিলাকৰ উপযুক্ত বয়স আছে এডুকেশ্যন কোৱালিফিকেশ্যন আছে সেইখিনিক ইচ্ছা কৰিলে চৰকাৰে নিযুক্তি দিব পাৰে কিন্তু সেইবিলাক কাম আজিলৈকে আমাৰ হোৱা নাই এনে নামকে আছে কিবা ডেমো অলপ হেৰি কৰি থৈছে কিন্তু নিযুক্তিটো আজিলৈকে আমাৰ কোনো ল'ৰাই পোৱা নাই তো সেইবিলাক আমাৰ সমস্যা আছে তো সেইকাৰণে আমি আজি সংগঠিত হৈছোঁ আৰু আগলৈ আমাৰ যিটো दा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायबाय जोंहा मोनसे एक्स एनडिएफ निफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफ बेबायदि मोनसे आफाद दानाय जाबाय आरो दा बे आफादनि थांखिफ्रानो जाहैबाय दा जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै एक्सग्रेसिया मोनाखै गामि दानख'नाय आरो सोसननाय बे मोननै एकर्डआनो गोबां गुलुं गुजुंखामोन जोंनि गेजेराव हाइनेन्स नन हाइनेन्स आरो गामि दानख'नाय सोसननाय नैबेनो बिराद गिदिरबो आरो बेनो गोबां गोनो गोथोबो जाखादोंमोन जोंनि एकर्डनि गेजेरजों दा बेनि गेजेराव बेफोर खामानिखौ मावफुंनो थाखाय सरकारखौ दाबि खालामनो नारसिननो थाखाय बे थांखि लानानै बे आफादखौ दानाय जादों जोबोद मोजां मोनदों आङो सरकारा गावनि खामानिखौ पाब्लिकनि रिएक्ट पाब्लिकनि नारसिननाय गैयाब्ला डिमान्ड गैयाब्ला इसिबां इजिलि मावगोन बे नङा नंगौ नो डाउट माखासे माने खामानिफोरा लासै जालांबाय थागोन बिटिसिनि जाय एकर्ड 17 बोसोरावबो बिसिनि एकर्डआबो माखासे माने मावफुंजायाखैमोन मोनसे मोननैया थिग बिब्दिनो थांबाय थायो दिनै बिटिआर एकर्डनि जायफोर दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बेबो थिग बिब्दिनो 20 बोसोर लानो हागौ 25 बोसोर लानो हागौ 17 बोसोर लानो हागौ दा बेनि गेजेराव जों माखासे स्कुल गायसननाय इनस्टिट्यूशन गायसननाय रांखान्थि डेभेलपमेन्ट बेफोरबायदि खामानिखौ जों लासैबाबो मावलांबाय थानो हायो नाथाय जायफोर दा जेलाव दङ रिहेबिलिटेसन मोनाखै बैसोआ दिनै थांगासिनो दङ न'खर दानायफ्राव प्रब्लेम जागासिनो दं बैसोरो 17 बोसोरसिम थानाय थायैया बे गोजौनि खोथा इसोरनि खोथा नङा होमबा दा बेनि थाखायनो जाहाथे बैसोरो थांनानै थासान्दियावनो गावनि मावनाय खस्थ' खालामनायनि फिथाइ बिमा बिफानो जाहाथे एसे एनै बानायनानै होलांनो हायो न'खरनि खैदां खैफोदनि थाखाय एसे एनै मावनानै गालांनो हायो बैफोरनि थाखाय जाय नैबे रिहेबिलिटेसन एनडिएफ बिनि मेनलि जेसेबां केसआनो थायाथों मानो बबेबा केस आरो बबेबा रिहेबिलिटेसन थैनायफोरनि एक्सग्रेसिया मोननांगौ आरो जेलाव थानायफोरनि उदांनि बैफोर खामानिखौ गोख्रै जायोब्ला मोजां बैसो थानायावनो नङा होमबा दा 17 बोसोरसिम थानानै थायोब्ला बिनि जे उनावबो जुदि मावनाया लेहेम जायोब्ला रायजोनिफ्राय नारसिननाय जुदि गैयाब्ला बिदिनो जालांगोन बेनिखायनो आं नैबे दा जाय आफाद दादों बे आफादनिफ्राय बे नारसिननाय जाय खामानि बेवहाय आं जोबोद मोजां मोनदों जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा लोंहर हेफाजाब होयो बे जेब्ला केस बायदिसिनाया जोबगोन गामि दानख'नायफ्रा जाजोबगोन बिनि उनाव जायफोर माखासे आद्रा थानाय दफाफोर बेफोरो लासै जायोब्लाबो बेयावहाय माने इसिबां गाब्रायनो गोनां गैया आरो दा जोंनि मोस्ट इम्पर्टेन्टआनो बे मोननै दफा नङा होमबा बे दफा मोननैया गोख्रै जानांगौ बेनि थाखायनो नारसिनदों आंनिफ्राय बे भिडिअआ नोंथांमोननो थाखाय शेयार खालामहरनो नागिरनाय मोनसे भिडिअमोन आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों जे बर' हारिनि जुगल' जाथाय एनडिएफ लंलि